फेसबुकखौ आङो सालायफिनबावबाय मानो होनबा आंनि बहुतथा बुस्थु आं बिबुंथि होनो गोनांथि जानानै दङ मानो होनबा आंखौ साफ्रोमबो फेसबुक लोगोफोर एबा ससियेल मिडियानि मानसिफ्रा आंखौ बिराद हेलौ मानगोना रायजो राजा लोगो नोंथांमोन दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा आब' फैसालिया फंनैसो बाथ्रा बुंनो आरो बे आब' फैसालिनि बुंनाय बाथ्राया गोदान टपिक स' रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय खोनासंलां आरो बुजिनो गोनांथार होननानै आं सानो रायजोफोर दिनै आब' फैसालिया गाव बोरै फ्र' जादोंमोन बोरै थगायजादोंमोन आरो थगायजानायनि सिगां मा मा बाथ्रा बुंदोंमोन स' आङो स्क्रिनाव होबाय नोंथांमोना जोबजासे खोनासंलां आरो नायलांबानो जाबाय जे आब' फैसालिनि कल रेकर्डजों लोगोसे माखासे भाइरेल भिडिअ अब्ला रायजोफोर आङो स्क्रिनाव होबाय ओमफ्राय बे हौवायाना हौवाया बेबायदिजोंनो गोबाव माबानानै जोङो गारलायलायबाय हो दा गारलायलायनानै बेजों सिरिलायसैमोन ओमफ्राय आङो जेला नैबे आं इउएसनि सेंग्राजों जेनेबा बेनि आसोल न'आ जाहैबाय सुइजारलेण्डनि हो बे इउएसआव थायो जाय दा आं फैदों बेजों हो ओमफ्राय आङो बे फैनाया जाहैबाय आं बहुत काहानिनि दङ सिङाव आं खिथानोसै काहानिखौ खोनासं बुंदो बियो जाहैबाय इउएसआव डिजाइनार मावो बिनि फादारा जाहैबाय बाक्सानि बाक्सा उदालगुरिनि बियो सुइजारलेण्डआव बाक्सा उदालगुरिनि ना बियो ओमफ्राय बिनि फादारा सुइजारलेण्डआव चिफ इन्जिनियार फरेनार्स हिनजाव लादों लण्डनाव सानैबो फरायोमोन बे फरेनार्स हिनजावजों बिसिनि फादारा लण्डनाव फरायोमोन लण्डनाव फरायनायाव बोरै लोगो मोनलायनानै हाबा जादों आरो बिसोरो हाबा जानानै ओमफ्राय सुइजारलेण्डआव न' बां लुनानै थाबाय ओमफ्राय बिसिनि बिफाया आं जायजों फैदों बिनि बिफाया चिफ इन्जिनियार ओमफ्राय मादारा बिदिनो माबा आरोखि मा होनो बेखौ बेंक मेनेजार गाव मावो डिजाइनार ओमफ्राय बियो डिजाइनार मावनानै बियो इउएसआव थायो सुइजारलेण्डआवबो थायो जेरावबो थायो ओमफ्राय बियो जेनेबा बेहा थाखा फैसाया जोबनो गैला हो थैनानै थांबाबो जाबाबो जोबनो गैला नालाय बिनि बिफाया थैयैनि सिगाङाव होनदोंनो नर्थ इस्टआव नों थां मेरे जायगाफोर दाना हो होनना बुंदों नामा ओमफ्राय बियो आंखौ बोरैबा लोगो मोनदों आरोखि बियो बिनि सिगांनो बे फिसा थैयैनि सिगाङावनो आंखौ लोगो मोनखादों आरो बियो आंजों फ्रेन्ड जाबाय फेसबुकआव फ्रेन्ड जानानै आंबो बर'खाय फ्रेन्ड जाबाय नङा होमबा मोजां गुड फ्रेन्ड जाबाय आङो फ्रेन्ड जानानै लोगो जानानै मोजां जाबाय बियो आंखौ मोजां मोनो नाथाय आं मोजां मोना आंहा फेमिलि दं बिदि आरोखि ओमफ्राय आङो उनाव आंबो बेजों बिदिनो नोंजों रायलायबाय थायोबा आं माबायदि जागोन नङा होमबा एसे गलिलाङोना रायलायबाय थायोबा मानसिया रायलायबाय थायोबा गलियोना ओमफ्राय बेजों आं गलिलांबाय आंबो मोजां मोननो हमनानै बियो सानसेखालि ओरैबायदि जाबाय आं नोंसिनि देशआव थांनोसै जाबाय आरोखि नर्थ इस्टआव थांनोसै आं इण्डिया नर्थ इस्ट जाना है बेखौ बिजनेस करना होनानै बिजनेस खालामनो आंखौ मोनसे हा बायनो हरबाय बै इउनिभार्सिटि बायदि बानायनो होननानै बै माहाय मिथिबाय बे हाग्रामा सारनि खेबसेया खेबसेनि ओरै सोनाबहा लांदां गैया होमबा बे सामासारनि हाया क'क्राझाराव बेहाय इउनिभार्सेल बायदि खालामनो होननानै बियो माबा मोनसे मल खालामनो होननानै माबाबाय आरोखि ओमफ्राय बियो आंखौ हा बायहोबाय आरोखि आंबो बिजनेसमेन मानसि ना बिजनेस अमेन ना आंबो ओमफ्राय दाना आंहाबो फाथा नांबाय आंबोथ' बिजनेस माबा फाथासो जायोबा आंहाबो फायदा जागोन होननानै आं नागिरबाय आरोखि नागिरनानै होबाय माबाय ओमफ्राय दाना बियो माबा खालामबाय आरोखि आं बोरायनो आं खिथाथ'वाखैमोन बे बिजनेस मावगोनखौ जायखिया जों सिरि मावदोंमोन आरोखि ओमफ्राय बेथ' जाजोब्बाय हाया रायलायनायाबो जाजोब्बाय फैसाल' हरनांसिगौ 8 क्रर माबा आरोखि 16 क्रर हरनांगौ आरोखि ओमफ्राय बै 16 क्रर आरो बै इउएन एकाडेमि खाथियावबो आधा बिगा लादों आरो बेयावबो 2.5 क्रर थारमाने आंनाव खेबसेनो आंनो 10 क्रर हरनोसैमोन आरो फैसाखौ आंनि एकाउन्टाव आंनि बिजनेस एकाउन्ट दं नालाय बे बिजनेस एकाउन्टाव हरनोसैमोन आरो ओमफ्राय बियो मा खालामबाय दिनै बायदियाव हरनो नागिरबा दिनै बायदियाव जों रायलायबाय गाबोन बायदियाव बे फैसा हरनोसै आरो आंनि एकाउन्टाव होमबा मा जाखो दिनै बायदियावनो सासे लोगोआ बिनि लोगो डिजाइनारा ओरैनो खिथाना होबायनो नै आन्टि नोंनि फिसालाया नैबे हिनजावखौ गोसथोयो नर्थ इस्टनि बियो 2 गथ'नि बिमा बियो बेखौ गोसथोयो होनबाय आरोखि दाना मालायनि खुगानिफ्राय खोनाबायना बिमाया बिराद दुखु मोनबाय आरो ओमफ्राय खोनानानै सुइजारलेण्डनिफ्राय एकदम हरजों हर 2थायावनो थांबायनो सुइजारलेण्डनिफ्राय इउएसआव बे थायो इउएसआव थांनानै होनहैबायनो थांनानै दा रागा जोंहैबाय बिनि बे सुइजारलेण्डनि जेसेबां गारि घरा न' बां बिनिखौ सिल खालामना होजोबखाबाय आरो
ओमफ्राय US आव थांनानैबो डिजाइनारनि जेसेबां बेनाव गासिबो माबा दङ थाखा फैसा जेसेबां दं बेनि पासपर्ट वगैरह भिजा टिजा जेसेबां दङ आरोखि बेनि डिजाइनारनि माबा बेखौ सेस फिल खालामना होजोबबाय बिमाया ओमफ्राय दाना फिल खालामबाय नालाय बेथ' बिराद गाबबाय दुखु मोनबाय आंनि सिमांखौ मानो बिदि खालामखो होननानै बिनि बिफायाबो थैनानै थांबाय बिफासो थायोमोनबा बिदि जानाय नङामोन बिफायाबो थैनानै थांबाय आंनि मेगनावनो थैदों लेन्डस्लाइड जानानै थैदों ओमफ्राय आंनो खिथा हरजोबखानाय भिडिअ कल खालामै नै फादारा थैबाय हस्पिटालाव बिदि बिदि होननानै ओमफ्राय दाना मा खालामनो बिमाया ओरैनो सोंबाय आरो बे हौवाखौ नों बे गथ' सानैनि बिमाखौ लानो ना आं होनाय हिनजाव बे माबाखौ लानो होननानै सोंबायनो ओमफ्राय सोंनायाव बुंबायनो आंथ' मोजां मोननायखौ आं गारनो हाया आंथ' बै नोंनि होननाय हिनजावखौथ' आं मोजां मोना मा मम आं थैब्लाबो आं गारनो हाया बे हिनजावखौ जाबाय आरोखि औ आंखौ होनबाय आरोखि थैब्लाबो गारनो हाया आं बेखौ होनबाय आरोखि आं बेजोंनो थांगोन होनबाय आरोखि होमबा नों बेजों थाङोबा नोंनि फैसाया गरसेबो मोना थाखा फैसा गारि घरा न' बां गासिबो सिल भिजा टिजा पासपर्ट गासिबो सिल नों माजों थाङो थां जिर'जों थां होनबाय आरोखि बेनाव बेसेबांबा बुरजा फैसा दंमोन खुनु माबा मोनसे बेगाव 80 लाख दंमोननो बिदिखौनो बिसोरो ओरैनो लालाबायो आरो गारियावनो लालाबायनानै बेरायो थाखायानो जोबनो गैया नालाय बिसोरनाव 80 लाख मोनसे बेगाव दङमोननो 80 लाखआ दाना 3 लाखल' मोनबाय 3 लाखखौ खुनुरुखुम दोनखुमा हरनो मोनदों सौखि सिङाव ओमफ्राय बे बेग मोनसेखौ लानानै थांजोब्बाय गासैबो सिल जाबाय ओमफ्राय आं दा मा खालामनो ना बियो हरबाय आंखौ नोंनि थाखाय आं गासिबो कुरबान खालामजोब्बाय आं मम सम गासिबो गारजोब्बाय आं थाखा गरसेबो नांला जाबाय आरोखि आं नोंखौ गारबा बे फैसाया दानो हेलौ होनबानो मोनो नाथाय आं नोंनि थाखाय आं कुरबान खालामजोब्बाय जाबाय आरोखि आं नोंनि बिना आं थांनानै थानो हानाय नङा होनबाय आरोखि ओमफ्राय आयौ नों मानो बिदि खालामखो होनबाय आं बिदि खालामनो नाङामोन होनबाय आंनो नाङा आं थाखा फैसाया आंना सानसे फैफिनगोन बे थाखायालाय मासै होनबाय आरोखि बे थाखाया जेबो नङा जाबाय आरोखि ओमफ्राय दाना बेयो मा खालामबावनो ना आयौ आं नोंखौ मा खालामनांगौ दे सानबाय आं होमबा आंबो एसेल' मोजां मोनबाबो आंहा फेमिलि दंना आं मोजां मोननो हाया एथ'ग्राब माने फै नोंखौ आं हेल्प होगोन बिदि आरोखि दाना बियो आंनि थाखाय कुरबान खालामजोब्बाय आं दाना बिनि थाखाय आं मा खालामबावनो नङा होमबा दाना आंहाबो कुरबान खालामनोसै नै आंखौ होनहरबाय आरोखि दाना सानसेखालि नैबेबायदि रायलायफुबाय थानाय मेसेज रायलायफुनाय थानायावनो नोंगुमैया नोंदाया आंखौ सोरजों मेसेज गेलेबाय थाखो होननानै नायबा दाना बेजोंसो गेलेदों ओमफ्राय गेलेयै गेलेयै आंबो गाबो आरो गेलेयो आरोखि मारै बिदि जाखो नों होननानै थारमाने नोंदाखौबो गिबावला आङो लाजिलाबो मारै बिदि जाखो होननानै डन्ट केयार माने बियो अन्थाव बाथाव जाबायना अन्थाव बाथाव जाबाय गिला आरोखि ओमफ्राय बे सोर जाबाय आरोखि नों मानो बेजों मेसेज गेलेबाय थादों सोर होनबाय दसे थानानै बेनो कल खालामबाय बियो कल खालामबा नों सोर हु आर इउ होनहरबाय आरो आंना बोराया ओमफ्राय बिचआव आंनो इंलिसखौ होबाय थायो नालाय बे रायलायनाया माने हिन्दीखौ लिरनो रोङा नालाय इंलिसनि लिरना हरबाय थायो आरो बेयो ओमफ्राय आंहा इंलिसखौबो रोंजोबा आं हिन्दील' रोङो आरोखि ओमफ्राय बिचआव बेयो इंलिस हरोबा आङो माबा ट्रान्सलेट खालामै नायनानै आं हिन्दी लिरना हरो आरो ओमफ्राय दाना मा खालामबाय बियो ओमफ्राय हु आर इउ होनहरो होनबा आं नोंनि वाइफनि फ्रेन्ड जाबाय आरोखि फ्रेन्ड माने आं लाभ खालामो नोंनि वाइफखौ होननानै दाना डाइल खालामबाय आरोखि डाइल खालामनानै रायलायबाय माबाय आं नोंनि हिनजावखौ जोबोद मोजां मोनो नों हायोबा हगारदो जाबाय हजोंनि मानसिफ्रा डाइरेक्ट होनो हाथारोना डाइरेक्ट रायलायनो हायो ओमफ्राय दाना रायलायबाय दाना मा खालामनो ना बियो जों सानैखौ मोजां मोनो होननानै मिथिनाय लोगो लोगो आं थांगासिनो दङ 5 मान्थसनि गेजेराव जाबाय आरोखि मा 5 मान्थस दानो फै दानो लानानै थां जाबाय आंनि हासबेन्डआ आं हगारगोन जेबो नङा नोंसिनि मोजां मोननायाव आं जेबो हेंथा होआ होनबाय आरो ओमफ्राय दाना बिदिनो जालायबाय बिदिनो एसे झगड़ा जालायबाय माबाय बिदिनो ओमफ्राय नेक्स्ट देयावबो बिदिनो फन हरनानै माबाबाय जों ओमफ्राय दानो डाइभर्सनि सुरु लालायलायबाय आरोखि डाइभर्स जानोसै मानोसै होननानै दाना आं डाइभर्सखौबो खालामनो बायो आं आदाखौनो जि मोजां मोनो आङो नङा होमबा बिराद मोजां मोनो आंनि परिबारखौ आं बोरै गारनो आं डाइभर्सखौनो खालामनो हाया बिदि आरोखि थारमाने ओरैबो जाया जाना होबाय आंखौ बिदि आरोखि ओमफ्राय आं उनाव आं सर्टकाट खिथाबाय दे सर्टकाट खिथानोसै आं हाला आं बिराद माबाबाय ओमफ्राय दाना आं मा खालामबावनो 1 मास जोंना न'खरनि मानसिफोरखौ लेंहरलायनानै आंखौ डाइभर्सनि खोथा बुंबाय आरोखि डाइभर्सनि खोथा होनलायलायनानै दाना बोराया होनबाय
डाइभर्स खालामोबाथ' फाथैलाय बिसियोबाथ' कर्टआव थाङोबाथ' नोङो बुजागोनबो सोरबा समाजजों बुजागोन सोरबा न'नि मानसिजों बुजागोन दाना आंहा बुजानो होननाय सोदोबखौनो जा गिबाय आंथ' लाजियोबो गियोबो बुजागोनबो मागोनबो सोरबा न'खरनि मानसिया बुगोनबो नोंखौ होनबाय आरो ओमफ्राय आंथ' बिराद गियो बुजानाय मानाय ओमफ्राय लाजि फोनांनायफोरखौ ओमफ्राय बेहाय दाना आङो मास मोनसे थानानै सिरि आं गारनोसै बे हौवाखौ होननानै सिरि थानानै आङो फनबो हरा फेसबुकबो हरा जेबो खालामालासिनो आं जिं एपजों गेलेदों बेजों मिथिबाय नों फैदो नर्थ इस्टआव फैदो आं नोंखौ नर्थ इस्टआव आसामाव हेल्प खालामसै होननानै नों फैदो होनबाय आं बियो दाना मा खालामबाय दा फैनोबो हाया फैनो होनबा बोरै फैनो बिनि भिजा पासपर्टआनो जायाखै गैला सिगा जाबाय गोदानसो बानायदोंना फैनो होनबाबो फैनो हाया दा मास मोनसेनि उनाव बियो फैनो माबा खालामबाय ओमफ्राय आं बे मास मोनसेनि फैनो होननायखौ आं हासबेन्डनो खिथायाखै सुटकेसनि थाबाय आं सुटकेसनि थाबाय ओमफ्राय आं ओरैनो बुंदोंमोन आरो हासबेन्ड सिगाङाव नों बेखौ फंबाय रबै मानियोबा आं बेनो दस्रा हिनजाव होना होनसै होनबाय आं आंनि फिसाया मानिथारा ओमफ्राय मानियालासिनो थाबाय नालाय माथो खालामबावनो आं कुरबान खालामसै आंनि फेमिलिखौनो आं गारनोसै होननानै माबा खालामबाय आरो बिसोर आलो गोजोन थाथोंसै नांगौबा आं आंनि लाइफआ डिस्ट्रय जाथोंसै होननानै आं फैदोंमोन दा दिनै फैनायाव दिनै मा सेस आपल'ड जाजोब्बाय नै बिदिसो जाजोबना होजोब्बाय आंनि लाइफआ डिस्ट्रय जाजोब्बाय ओमफ्राय दाना आंजों लोगोसे बै माखासेफ्रा रोनाव थाजोब्बाय दुर्गा खारजि होननाया बिदि भाइरेल खालामनो मोजां मोनबाय बिदि आरो ओमफ्राय खालामदों दाना माखासे मानसिफ्रा गासिबो इदिट खालामना होजोब्बाय नै सोरजोंबा माबा माबि इदिट खालामजोब्बाय अब्ला मानो गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय नुखाबाय आब' फैसालि ब्रह्मनि जे कल रेकर्ड लोगोसे कल रेकर्डनि गेजेरजों आरो माखासे भिडिअ फटेजनि गेजेरजों माबोरै फ्रड जादोंमोन आरो माबोरै थगायजादोंमोन बिनि सायाव गुवारै जोंनो बुंफ्रुनानै होखाबाय नङा होनब्ला रायजोफोर अब्ला नोंथांमोना बे आब' फैसालिनि बुंनाय बाथ्रानि सायाव नोंथांमोना मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन।